जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि जय बिमा माइनावनि जय बिमा माइनावनि जय बिमा माइनावनि जों सिबिगोन बाथौ धोरोम जों सिबिगोन बाथौ धोरोम जों सिबिगोन बाथौ धोरोम बाथौ धोरोमा मुलुगाव गोसारथों बाथौ धोरोमा मुलुगाव गोसारथों बाथौ धोरोमा मुलुगाव गोसारथों जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि गोजोन्थों। खारखानायबा दोनखाय लेकिन सबसे पहले जो लाइव कमेंट्स आप पढ़ सकते हैं वो 8 Sao ya mama usia? Benar ya? Sip माने अर्गेनाइजिं सेक्रेटारि बिथांनि मुङानो जाहैबाय बिदाव मुसाहारि बिथां आरो बिथांखौ बे समाव आङो रायजो राजानि सिगाङाव आलासि हिसाबै दान्दिसे सम गसंनानै सिनायथि लानो आङो खावलायबाय लोगोसे आङो जोंनि खुंफुं आफादनिफ्राय बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय आङो खावलायबाय। साबायखर थाबाय बिथाङा दान्दिसे बे समाव जोंनि गेजेराव गोथार गोसोजों गावनि सिनायथि आफादगिरि सार दिपेन्द्र नार्जारी बिथां गाहाय नेहाथारि जा साइन' नार्जारी बिथां खुंग्रिं बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गागि आफादनि गासैबो मावथि लोगो नोंथांमोन खुंग्रिं बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफाद माइनाव आफाद बिथांमोननि आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो गासै मावथि बिथांमोन बाहागो लानो हानाय खुंग्रिं बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बारग' जाहा आफादगिरि बिथांमोन दंफैयो गाहाय नेहाथारि बिथांमोन दंफैयो मानगोनां बिथांमोन आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हादों खुंग्रिं बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय माइदांस्रि दालाय दुलाराय बाथौ गौथुमनि जाहा आफादगिरि जा बिजेन बसुमतारी बिथां आरो बिथांनि गासै मावथि बिथांमोन बाहागो लानो हादों खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां जाहा मोगथां बसुमतारी बिथां आरो बिथांनि गासै मावथि बिथांमोन बाहागो लानो हानाय जोंनि खुंग्रिं बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनि मानगोनां गामि बेंगिरि थामहिनबा गावबुरा बिथांमोन जोंनि खुंग्रिं बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनिफ्राय नुजाफैनो हानाय जोंनि साफ्रोमबो बाथौआरि मानगोनां नोंथांमोन बे हाबाफारियावनो जोंहा नुजाफैनो हानाय खौरां बिजोंनि जा सानै जाहा मावथि बिथांमोन दङ जा प्रमेश्वर नार्जारी आरो मनिलाल नार्जारी मानगोनां बिथांमोन नुजाफैनो हानाय जोंहा नैबे आरज गाबगिरि जोंनि फंबाय बिनानाव बिथांमोन जाहा बे दिनैनि जाहा जे खेराइ फोरबो बा खेराइ फुजा बे फुजाखौ मावफुंनानै होनो होननानै
जोंनि लेंहरनाय बादियै बाहागो लाफैनो हानाय जोंहा दौदिनि मानगोनां बिथां, जोंहा दौरि मानगोनां बिथां, अजा मानगोनां बिथां, खाम दामगिरि हान्जा मानगोनां बिथांमोन, नुजाफैनो हानाय साफ्रोमबो आंनि बाथौनि गासैबो सिबियारि आइ आफा मानगोनां नोंथांमोन, आं नोंथांमोन गासैनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय, खुलुमनाय आरो मान बावनाय आं बेखौ गिबियाव जासिबाय। जे आं गिबियाव आफा बोराइ बाथौनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो खुलुमनाय आङो जासिबाय। आङो खोब दिनैहाय गोजोननाय मोन्दों। खुंग्रिं बिया दुलाराय बाथौ गौथुमा दिनै फैयै फैयै 35थि जोंहा माइनाव खेराइ फोरबो, बे खेराइ फोरबोआ दिनै सोलिगासिनो दङ आरो जों आसा खालामगोन बे 35थि माइनाव खेराइ फोरबो, बे खेराइ फोरबोआ जाहाथे गाजा गोमजायै बयनिबो मददजों जोङो खुंफुंनो हागोन, बेखौ आङो इसोरनि खाथियाव बा आफा बोराइ बाथौनि खाथियाव आङो आर'ज गाबबाय। आसा आरो मिजिं खालामदों जे जोङो जोंनि बै समनि बे जायगायाव रायजो जाफैजेननाय, जोंनि मिथिनाय बायदिब्ला 1918 मायथाइयाव जोंनि बे खुंग्रियाव बै समनि जोंनि आजै आजौमोन बिथांमोना बे जायगायाव रायजो जाफैजेनदोंमोन आरो जोङो बिथांमोनखौ दिनै मख'नांगोन। जा बन्दाराम मुसाहारिनि बाथ्रा, कालिचरन बसुमतारीनि बाथ्रा, जा नैबे मा होनो आमायसो बास्राम बसुमतारीनि जोंहा बिफा बिथांमोनहा, आरो जोंहा बै प्रताप बसुमतारी मा होनो खरफागुरिनि, दा बिथांमोनहा बे जायगायाव दिनै थाफैजेननायनिफ्राय दिनै जोङो फैयै फैयै 100 बोसोर बारफैबाय। थांनाय 2018 मायथाइयाव जोङो बे खुंग्रिंनि मोनसे जारिमिनारि 100 बोसोरनि जे फालिथाय, बे फालिथायखौ जों खुंखांबाय। दिनै 100 बोसोरनि बारनाय बे ओनसोला दिनैसिम फैयै फैयै जोङो बुंनांगोन 99% बे जायगायाव जोंहा बाथौ सिबियारि होननानै जों बुंनांगोन। आरो दिनै नोंथांमोना मिथिगौ जोंनि बाथौ धोरोमा दिनैनिल' बाथ्रा नङा, जे जिसु ख्रिस्ट'आ जोनोम जानायनि 2000 बोसोरनि सिगाङावनो जोंनि बाथौ धोरोमा दंखायो। आरो बे बाथौ धोरोमा बै दानि चाइनानि हुआंह होननाय बे हालामाव जोनोम मोननानै बे जायगायावबो दिनै चाइनायावबो जोङो गोबां जोंनि नैबे दिनै खेराइ जों जे खालामगोन, बे खेराइ खालामनायनि गासैबो तथ्यआ, जारिमिना बै जायगानिफ्राय जागायजेननानै दिनै सारा भारतआव, जोंनि बे सारा आसामाव आरो जोंनि भारतनि अनगायैबो भुटानावबो, बांलादेशआवबो जोंनि बे बाथौआरिफ्रा दिनै जायगा मोननानै दङ। बाथौआरिफ्रा दिनै गोसारनानै दङ आरो जों मिजिं खालामगोन जोंनि बे बाथौ धोरोमा दिनैसिम जोंहा बिजाब गैयाब्लाबो, लिरनाय जारिमिन गैयाब्लाबो, बै समनिफ्रायनो दिनै बे बाथौ धोरोमा दिनै थांनानै दङ आरो जों मिजिं खालामगोन बे बाथौ धोरोमा हाजार हाजार बोसोरनि उनावबो बे बाथौ धोरोमा थांनानै थागोन। बेनोल' जोंनि सिबियारिफ्रा जोंहा निस्सय गोसो मोदोम जिउ होसारनानै जोङो आफा बोराइ बाथौखौ जोङो गाबज्रिनांगोन, आफा बोराइ बाथौखौ जों सिबिनांगोन आरो जोंनि गोदान जोलैफ्रा बिनि गुबै बिबानखौ निस्सय लानांगोन, जों बेखौ मिजिं खालामो। आरो जोंहा नैबे जोंनि खेराइनि गेजेरजोंनो जोंनि बर' हारिनि थामोनथा, सिनायथि, रैखाथि, जौगानाय, गेरेमसा खालामनाय बे गासै बाथ्राया बेहाय हाबनानै दङ आरो जोङो बेखौनो दिनै रायजो राजाफ्रा बुजिनो नाजानांगोन, मिथिनो नाजानांगोन, सोलोंनो नाजानांगोन आरो गुवार लेभेलाव जोङो लांनानै जोंनि थांखि आरो नोजोरखौ जोङो फोसावनो हानाय जानांगोन। बेनिखायनो आं मिजिं खालामो जाहाथे फैबाय थानाय समाव जोङो जोंनि बाथौ धोरोमखौ मुलुगाव गोसारनायजों लोगोसे जों साफा साफा गोग्गो बाथौआरि, जों साफा साफा गोग्गो बाथौ सिबियारि, जों साफा साफा बयजोंबो गनायजानाय आदर्श गोनां मोनसे धोरोमनि साफा साफा जों सिबियारि जानानै जों खामानि मावनो हानांगोन आरो बेनि गेजेरजोंनो फैबाय थानाय समाव जोङो जोंनि जे आदर्श आरो सानस्रि बेखौ जोङो फोथांनानै लाखिनांगोन। आरो जों दिनै मिथिगौ बाथौआ बान्दोबा, सिजौआ गरुंबा, सिफुंनि गुदुङा गुदुंबा, बर'नि आसारा आसारबा, बेबादि गोबां माखासे जोंहा बाथ्रा दङ। आरो लावबा लावसोम, खावबा खावसोम, आदा गोसोम दैयाव बारसोम, बेफोर गोबां जोंनि बान बुंथाइफ्रा दिनै गोथां जानानै दङ आरो बेनि गेजेरजोंनो जों दिनै जोंनि बर'नि जे गुबै धोरोम, बे धोरोमा दिनैसिमबो थांनानै दङ आरो बेनि गेजेरजोंनो जोङो फैबाय थानाय समाव जोंनि बे ओनसोलजोंल' नङा,
जोंनि बे हालामजोंल' नङा फैबाय थानाय समाव सारा बुहुमावनो जोंनि बे धोरोमखौ जाहाथे गोजौ फारसे लांनांगौनि थाखाय जों निश्चय खामानि मावनांगोन आरो जोङो बेखौनो बुंदों दिनै जोङो न'खराव जोंहा साय सालामि होयो जोंहा नै रायजो राजानि गेजेरजों जोङो दिनै मा होनो जोङो नैबे खेराइखौ होयो जोङो गारजा होयो जोङो हामबाय होयो आरो बेनि गेजेरजों जों निश्चय आफा बोराइ बाथौनि खाथियाव जोङो आर'ज गाबनाय बे खामानिया निश्चय सोलिबोगासिनो दङ आरो आर'ज होननाय गोहोआ जोबोद गिदिर आरो जोबोद गुवार दा बेनिखायनो जोङो आर'जआ जोंनि थाखाय खोब गोनांथार आर'जनि गेजेरजों जोंनि दुखु दाहा खैदां खैफोद बिनिफ्राय जोङो बारग'नो थाखाय जों आफा बोराइ बाथौनि खाथियाव जोङो फोरमायनानै लानांगोन खिन्थानानै लानांगोन आरो जोङो जोंनि जिउ दानायाव जोंनि न'खर सामलायनायाव जाहाथे जोङो आफा बोराइ बाथौनि मदद हेफाजाब थुलुंगा आरो बोसोन लानानै जों खामानि मावनो हायोबा निश्चय जोङो फैबाय थानाय समाव जोंनि न'खरा गेवसारगोन जोंनि धोरोमा गेवसारगोन आरो जोङो सारा बुहुमनि सुबुंफोरजों बे धोरोमा बयजोंबो गनायजानाय धोरोम जानो हाथों आं बेखौ मिजिं खालामबाय आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै बे बेखेवनाय जे हाबाफारि बे हाबाफारिखौ आंनो होनायनि थाखाय आङो खुंग्रिं बि आब्दुलारि बाथौ गौथुमनि दैदेनगिरि बिथांमोननो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं रोजा रोजा साबायखर जासिबाय नुजाफैनो हानाय साफ्रोमबो जोंनि दैदेनगिरि जोंनि आइ आफा नोंथांमोननिसिम बाथौआरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिनानै दिनैनि नैबे जा माइनाव खेराइजों लोब्बा लाखिनानै बिनि सिगां सिगां जे जोंहा आर'ज खालामनाय जे हाबाफारि बे हाबाफारिखौ फंनैसो बिबुंथिनि गेजेरजों बेखेवबाय होननानै फोसावनानै आङो आंनि बिबुंथिखौ आं बेखेवनानै फोजोबबाय गोजोन्थों आर'जखौ जागायदिनि बयबो सिबिनाय आरो खुलुमनायनि आगोल आगोल जोङो बयबो आखाइ खबजबनानै आफा बोराइ बाथौखौ बयबो आहाम दे होननानै बयबो खुलुमहरदो आहाम आहाम दे नै आफा नुवाटारि आना गसाइ बोराइ बाथौ नै जों दिनैनि बे बोहैथि बोसोरनि 2023 मायथाइनि एबा कार्तिक दाननि 10 अक्ट' दिनैनि बे गोथार सनिबार बारायनि गोथार मोनाबिलि समाव नों आफानि मुङै नोंनिनो सोरजिनाय गय जरा फाथै जरा बावनानै आगलोखि प्रसाद मुथा बावनानै आलारि बाथि फोजोंनानै बिमा गंगा सागरनि गोथार सान्थि लानानै जों खुंग्रिं आन्चलिक बाथौ सिबियारि नौनारि फिसाफोरा नोंनि गोथार थानाव नोंखौ गोसो खांनानै जोंनि जिउ सोलेर बावसोमनानै सिबिदों खुलुमदों आफा बे जोंनि सिबिनाय नोंखौ गाबज्रिनायाव माबाफोर बबेयावबा भुल जायोब्ला नों आफाया जोंखौ जोंनि सायाव गावनिनो आंगोनि गोरबोनि फिसा होननानै जोंखौ हाजासे निमाहा होनांगोन बेखौनो नों आफानाव गले गले आर'ज गाबबाय नै आफा नुवाटारि आना गसाइ जों दिनै नोंखौ मा होननानै सिबिनो रोंबावगोन मा मुङै गाबज्रिनो रोंबावगोन नोंखौ गोजोन होनो जोंहा आखायाव जेबो राहा गैलिया नोंखौ फोजोंनो जोंहा खुगायाव जेबो गोदै राव गैलिया खालिबोल' दङ जोंहा नों आफाखौ मुं गाबज्रिनानै नों आफानि दरखङाव जों दिनैनि बे गोथार सनिबार साननि मोनाबिलि रैरु समायाव नोंनिनो गासैबो सोरजिनाय जि एसे मोनदों बेखौ लानानैनो जों नों
आफाखौ सिबिदों नों आफानि मुङै बावदों नों आफाया अरायबो मुगैया मुजुवा फैनानै आलो गोजोन नुजा फैनानै अरायबो आजाव फैनांगोन नै आफा नुवाथारि नोंखौ जों दिनै मा होननानै गाबज्रिनो हाबावगोन मा मुङै गाबज्रिनो रोंबावगोन जोंनि सिबिनाय खुलुमनाय आजावदो दहायदे आफा नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौ दहाय नै आयै बिमा आफा बोराइ बाथौनि अनसुलि फिसाजो बिमा माइनाव बिमा आयै अनसुलि माइनाव नोंखौ जों नोंनि मुङैबो दिनैनि बे जोंनि बिमा माइनाव खेराइ फोरबोजों लोगोसे आरोबाव आफा बोराइ बाथौखौ सिबिनाय फुजिनायनि लोगोसे नों बिमानि मुङैबो नोंनिनो सोरजिनाय गय जरा फाथै जरा बावनानै आरोबाव आगलोखि प्रसाद मुथा बावनानै आरोबाव बिमा गंगा सागरनि गोथार सान्थि लानानै आलारि बाथि फोजोंनानै नोंनि मुङैबो सिबिदों खुलुमदों आयै बिमा नोंबो दिनैनि बे गोथार बुब्लिनि समाव जोंखौ जोंनि सिबिनाय फुजिनायखौ गोसो गोथारै आजावनानै लानांगोन नै बिमा नोंखौ जों मा होननानै सिबिनो फुजिनो रोंबावगोन खालिबोल' जों बेखौल' नों बिमानाव गले गले आर'ज गाबनाय जायो जाहाथे नों बिमाया जोंनि संसार जानायाव जोंनि न'खरनि माइ हिन्दो माइ बाख्रियाव जोंखौ मुगैया मुजुवा जोंनि न'खरखौ जोंनि संसारखौ अननायनि गेजेरजों गरसेयाव गरनै गरनैयाव गरथाम खालामनानै होनांगोन नों बिमानाव बेखौनो गले गले आर'ज गाबनाय जाबाय नै आयै बिमा माइनाव नोंखौ सिबिनो फुजिनो जोंहा दिनैनि बे गोथार बुब्लियाव आखाइयाव जेबो गिदिरथार राहा गैलिया खुगायाव जेबो गोदै राव गैलिया खालिबोल' जों नों बिमानाव बेखौनो गले गले आर'ज गाबबाय जाहाथे नों बिमाया जोंनि न'खरनि माइ हिन्दो माइ बाख्रियाव अरायबो आलो गोजोनै थानानै जाहाथे नों बिमाया जोंनि संसार जानायाव जोंनि न'खर फोथांनायाव जाहाथे जोंखौ जै जै मै मै खालामनानै फोथांनानै होयो बेखौनो नों बिमानाव आर'ज गाबनाय जाबाय दहाय दे आयै बिमा माइनाव दहाय दे आयै बिमा माइनाव दहाय Oh
Giao
rào quỳ xì rau xì đi bà thái yên không á không bà xì phong bù đông bà mình xin bà rai ni rào á phong bà số bung mi asara bu asar bà apa demi bandera bandera apa demi bandera bandera xin dấu xin mà thái yên không á không mà xin phong bù đông mà mình xin bà rai ni rawa phong bà subuh mi asara bu asar ba apa demi bandera bandera apa demi bandera bandera apa berai bang apa berai bang dâng khâu ón say na apa ni sẽ rau quên dâng bao na hơ lai khâu dâng ma rau quỳ dâng bao na hơ lai khâu dâng ma rau quỳ on gần đây lari đi mà với sơ bộ chỉ đi ali khang pha thư đương sari mô na hư đương di đô pa thali sarang hư đương dâm chia lari sarang hư đương dâm chia lari on con đây lari bi ma với sơ mô chi đi ali khang pha thư đương sari mô na hư đương di đô pa thali sarang hư đương dâm chia lari sarang hư đương dâm chia lari ơi ya qua berai batu ơi ya qua berai batu dâng khâu ón say na apa dâng mi sẽ rau quỳ dâng bao na hư đai khâu nương a rau quỳ dâng bao na hư đai khâu nương a rau quỳ dâng bao na hư đai khâu nương a rau quỳ dâng bao na hư đai khâu nương a rau quỳ dâng bao na hư đai khâu nương a rau quỳ dâng bao na hư đai khâu nương a rau quỳ nơi apa nuatari anan gosai berai batu nơi apa dinini imbe geta sonibar sanni geta manabili reiru somaya nungku sibinai pujinaya जोंनि साननो रोङै मिथिस्लाबै माबाफोर गोरोन्थि जालांदोंब्ला नों आफाया जोंखौ गावनि असे आंगोनि गोरबोनि फिसा होननानै जोंखौ अरायसम निमाहा होनांगोन। नै आफा नों जों दिनैनि बे पुर्णिमा तिथिनि नोंनि मुङै सिबिनाय
फुजिनायाव जोंहा नोंखौ गोजोन होनो आखायाव जेबो राहा गैया खुगायाव जेबो गोदै राव गैलिया खालिबोल' दङ जोंहा नोंनिनो सोरजिनाय गय जरा फाथै जरा आगलोखि प्रसाद मुथा आलारि बाथि फोजोंनानै नों आफानि गोथार थानाव जों हुंग्रिं आन्चलिक बाथौ सिबियारि नौनारि फिसाफोरा आखाइ खबजबै बैसोमुथि बिखायाव हान्थु खरायनानै सिबिदों खुलुमदों दहाय दे आफा नुवाथारि आना गसाइ बोराइ बाथौ दहाय दे आफा नुवाथारि आना गसाइ बोराइ बाथौ दहाय जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि जय बिमा माइनावनि जय बिमा माइनावनि जय बिमा माइनावनि जों सिबिगोन बाथौ धोरोम जों सिबिगोन बाथौ धोरोम जों सिबिगोन बाथौ धोरोम बाथौ धोरोमा मुलुगाव गोसारथों बाथौ धोरोमा मुलुगाव गोसारथों बाथौ धोरोमा मुलुगाव गोसारथों जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि गोजोन्थों Brother!
फुजाया ओरैबायदि जायो खुंनांगौ बेखौ लागायखा ज'बावनो Tadi je boleh 6% sih. Betul ya. Kedan dong.
Terima
Lewat tali dengan jalan juga cinta. Tahu? Metal saya.
फाग्लाफ्राव थांजोबथोंसै मा थाखा मा थाखा
공공이 시공 걸리면
Bữa nào bữa nào hơ. Nào nào nào. Nào nào nào. Ura,